दालां बायदिसिना स्किम सेन्ड नुदों किन्तु प्रेक्टिकेलाव थाङोब्ला जेबो गैया बेहायनो फोरमान आरो बिथांमोना जि धरनाव बिटिसिखौ बिटिआरनि मुङाव जिबायदि माने पार्सेन्ट जादों नङा होमब्ला पार्सेन्ट जानानै जेरैबायदि नंखाय बुंनानै बिथांमोना गावसोरखौनो गावसोरनि गोरोन्थिफोरखौ जाहाथे एरायनानै सोलिनो नागिरदों बेनो मोनसे फोरमान मोनसे हानजा हिसाबै जोंना सेन्ट्रेल कमिटिनिफ्रायनो मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों अखल नैबे सान्थिपुर प्राइमारि बे बनगुरुङावल' नङा जेसां प्राइमारि दं बेसां माने ब्लक कमिटि दं बेसां डिस्ट्रिक्ट कमिटि दं जोंहा बोसोरै बिदिनो जाबाय थायो बेबायदिनो नैबे सान्थिपुर प्राइमारियाव एबार जे बे बोसोरखौ सावरायनानै जेनेबा फुराना बडिखौनो लाखिनाय जागोन ना माने गोदान सोसननाय जागोन सावरायलायबाय थादों बे दसेनि उनाव बे ओंखारगोन रिजाल्टआ जिहेतु जोंनि पार्टिनि फैबाय थानाय दिनाव जोंहा मोनसे मोरैहाय रिस्ट्रेंथेन खालायनानै जिहेतु जों गभर्नमेन्टखौ मोजाङै लाबोफिननो हायो मानोना जोंनि बिपिएफ मोनसे राजनिति दल हिसाबै बयबो मिथिखायो जे 17 बोसोर बे कार्यकालाव जोंहा बिपिएफआ जथेस्थ' मजबुत एबारबो जों बिपिएफआ जथेस्थ' स्ट्रंसिन मानोना जोंनि गेजेराव दाबो खुनु बेले बेजे गैया जोंनि गेजेराव दाबो अनलायनाया दङ जों रायजोनि खाथियाव थांगोन रायजोनि अभाब अभियोगखौ लानानै जि बे ओनसोलाव जि समयसा नुजादों बे समयसाखौ सुस्रांनो थाखायसो जोंहा बिपिएफआ जन्म जादों ओंखायनो जोंनि बिपिएफ हिसाबै जथेस्थ' जोंहा मोजाङै दं आरो मोजां सान्थिपुर प्राइमारिया जथेस्थ' स्ट्रं दा सरकार सालायनाय समावहाय बिरोधि पक्षआव थानानै बा बेरेखा हान्जायाव थानानै माखासे सरकारनि खामानि मावनायावहाय नोंथांमोना पुटआप खालामनायखौ नुनो मोननाय जादों नङा जों एसेम्ब्लिया जथेस्थ' स्ट्रंलि जों रुल लादों नभेम्बरनि 17 आरो 18 बेहायबो जोंहा जिथु मोनसे बाजेट एसेम्ब्लि जालांबाय एबार नै 29 माने बे मार्चनियाव मोनसे बाजेट सेसन दङ एसेम्ब्लि फैगोन बे जों स्ट्रंलि रुल लागोन मानोना जों रायजोनि गेजेराव जिबायदि प्रकाश खालायनांगौ इउपिपिएल सरकार बिजेपि जिएसपि मोनथामजों जहै खुंनाय सरकारा बर्तमान बे बोसोरसे समाव मा मावलांखो अलरेडि रायजो राजानि गेजेराव जों माने बुफ्रुनानै होदों आरो जोंहा नैबे गबिन्द बसुमतारिया जिथु सासे डिपुटि चिफ बे समस्तिनिनो आरो एमएलएबो बिथाङा उदालगुरि समस्तिनि बिनि गेजेराव जेरैबायदिहै बियो जि मोनसे स्किम लाबोनानै रायजोनि गेजेराव जेरैबायदि मावनांगौ मावनो हायाखै जोंथ' बुंबाय थादों जों एसेम्ब्लियाव उत्थापन खालायदों बिथांमोना बुंदों जे जों अलरेडि स्टेट इलेक्सन कमिशनारनो जोङो बे मोननै माने कख्लाबारि आरो उदालगुरिखौ हगारबाय होननानै बुंदों हगारबाथाय इलेक्सन जानांगौ दिनैनि थारिखआव बेहाय सासे इउपिपिएलआव मानसि गैला नामा बेसो फोरमान जायो मानोना बिथांमोना इलेक्सन फाथिनो हायाखै जेनबा गावसिनि आखाइनिफ्राय बे माने गोमालाना थांगोन नंखायनो बिथांमोना गावसोर गिदों इलेक्सन फाथिनो हानाय बिथांमोनाव जिथु माने केपासिटि गैया रायजो राजाफ्रा बिथांमोननि उनाव दिनै गैया नंखायनो दिनैनि थारिखआव गबिन्द बसुमतारिया मोननै दायथ' लानानै जेरैबायदि मावनांगौ मावनो हायाखै आं खावलायदों जाहाथे गबिन्द बसुमतारिया जुदि गावनि बैसो नांनायनि जिथु माने गोबाव सम जिथु बिथाङा नांनानै फैनाय हिसाबै माखौथ' स्ट्रागल खालायखो बियो गावनि थाखायल' नामा गाव मोननै दायथ' लानो थाखायल' आन्दलन खालामबोदों नामा 8 बोसोराव जुदि नांना फैनानै माखासे मानसिफोरखौथ' सान्स होनांगोन ना नंखायनो आं खावलायदों जाहाथे गबिन्द बसुमतारिया गावनि सन्मानखौ बासायनोब्ला थाबनो बे गावनि मोनसे दायथ'खौ एगारनानै इलेक्सन फाथिबा बिनि सन्माना बासिनानै थागोन बे समावहाय लास्ट कुइसन फैगोन जितु बोसोरारि सेसन जागोन बिटिसिआवहाय एमसिएलए हिसाबै नोंथाङा मा पुटआप खालामो सम फैथोंसै जोंथ' जसेसो कुइसन खालायनो गोनां दं बिटिआर सुक्तिखौ बेसेबां इमप्लिमेन्टेसन खालायनो हाखो बबेयाव बिथांमोना मा खालायनो हाखो एक्स एनडिबिनो साबैसे माने हंस्थापन होनो हाखो माने बर' इउथफोरखौ साख्रियाव सोसननायनि खोथामोन गोबां कुइसन दं आरो बिथांमोना बे थांनाय बारनि माने साप्लाइ नङा होमब्ला साप्लाइआथ' गोबां साप्लाइ होदों बे साप्लाइफोरखौ हिसाबखौ जों बिनांगौ राजुवा खालायना होनांगौ आरो फैबाय थानाय बे 21 आरो 22आव बिथांमोना मा बे फैसाखौ बबाव खरसा खालायो बेफोर दं अनेक खोथा दं जों ओंखायनो रायजोनि मोजांनि थाखाय जों कुइसन खालायगोन रायजोनि मोजांनि थाखाय कुइसन खालायगोन जाहाथे मोजां खामानि मावनो थाखाय जों बिथांमोननि जिथु भुलखौ आसि दिन्थिनानै रायजोनि गेजेराव फोरमायना होगोन दालां बायदिसिना स्किम सेन्ड नुदों किन्तु प्रेक्टिकेलाव थाङोब्ला जेबो गैया बेहायनो फोरमान आरो बिथांमोना जि धरनाव बिटिसिखौ बिटिआरनि मुङाव जिबायदि माने पार्सेन्ट जादों नङा होमब्ला
पार्सेन्ट जानानै जेरैबायदि नंखाय बुंनानै बिथांमोना गावसोरखौनो गावसोरनि गोरोन्थिफोरखौ जाहाथे एरायनानै सोलिनो नागिरदों बेनो मोनसे फोरमान ओंखायनो आं खावलायनो नागिरदों सासे एमसिएल हिसाबै आं बुंनो नागिरदों बिथांमोना मोनसे सुजुग मोनदों सरकारखौ मोजां सालायनांगौ खिन्थु बिथांमोना फेलर जादों मानोना दिनैनि थारिखआव जों ससियेल मिडियायाव नुदों बिथांमोननि गेजेराव अनलायनायानो गैया अबा ब्लक बडिया ब्लक माने प्राइमारि बडिजों ब्लक बडिजों डिस्ट्रिक्ट कमिटिजों हदाय माने नांलायलायनाय खमलायलायनाय बिथांमोननि गेजेराव नुबाय थादों नंखायनो आं खावलायनो नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों खावलायनो सानदों दिनैनि थारिखआव जे बिटिआर मोनदों होननानै जों गौरब खालायनो हाया मानोना दिनै बिटिआर मोनखांनायनि उनाव 6 सिडिउल एरियायाव जिबायदि पावार आरो जि फांसन दंमोन जिबायदि अधिकार दंमोन बे अधिकारा दिनैनि थारिखआव जों अनुभब खालामनो हादों रायजो राजाफ्रा बुजिदों दिनैनि थारिखआव साबैसे बिटिआर मोननायनि उनाव साख्रि सोनो हाखो थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेड जिथु जों मोनसे एपइन्टमेन्ट होनो हानाय जिथु मोनसे सिएसबि दंमोन सिएसबि बर्डखौ बिथांमोना नभेम्बरनि 17 आरो 18आवसो बिल पास खालामबोदों बिल पास खालामना लानानै माला बे माने बिल पास जागोन दिनैनि थारिखआव बिथांमोना साख्रिखौ सोसननो हाया खिन्थु दिनैनि थारिखआव जों 6 सिडिउल एरिया हिसाबै जोंनि माखासे बेहाय लेखा गोरों सेंग्राफोरखौ जों जेरै साखरि होनो हानाय जा मोनसे केमथा दंमोन थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेड दिनैबो बेखौ बिथांमोना खोमानानै लादों आरो 16था डिपार्टमेन्ट बिथांमोना बुंनो नागिरो जे 16था डिपार्टमेन्टखौ जों स्टेटआव हराखै जास्ट डिसिखौ बिथांमोना नायनो होदों होननानै बुंनो नागिरो बेथ' नों मिनिथावथाव नङा होमब्ला मिनिथावथाव मोनसे जोंखौ थगायना दोननो नागिरनायनि बिथांमोननि मोनसे गावसिनि गोरोन्थिखौ माने लाखुमानो हायिनि थाखायसो बुंनो नागिरो मानोना दिनैनि थारिखआव डिसिआ सोरनि आन्दाराव बेखौथ' जों साफ्रोमबो मोनथियो दिनैनि थारिखआव डिसिनो 16था डिपार्टमेन्टखौ होनाय लोगो लोगो दा मा मावनो हाखो जोङो नोंथांमोना फिसा एग्जाम्पल आं होनो नागिरदों दा बर्थमान जिथु नोङो जों जेरैबायदिहै बे ओनसोलफ्राव जिबायदि धरनाव सोलिगासिनो दङ नङा होमबा बिथांमोना दायथ' लानानै मावनो हायाखै जोंहा गुबुननिफ्राय दिनै बिटिसिनि बाहेरानियाव साख्रिखौ एपइन्टमेन्ट होदों आरो बिटिसिआव सोहरदों जों बिनि मानसिफ्रा दिनै एपइन्टमेन्ट होनो हायाखै बिटिसि सरकारा एपइन्टमेन्ट होनो हायाखै खिन्थु थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडआ जोंनाव एग्जाम्पल दं थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडखौ बिटिसिआनो होनो हायोमोन दा थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडखौ बिटिसिनि बाहेरायाव एपइन्टमेन्ट होनानै दिनै बेहाय हरनानै दिनैनि थारिखआव बिनि मानसिफ्रा जिथु साख्रि मोननांगौमोन बन्सित जानानै थादों आरो आं बुंनो नागिरदों दिनै बोसोरनै जालांबाय नङा होमबा बिटिआर सक्ति जानाया दिनै एनडिएफबिनो जिबायदि मोनसे रिहेबिलिटेसन होनांगौमोन